Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So logoफोर दायो जोङो फुजा खुलुम थांनो नागिरदों दिनैथ' लास्ट फुजा जाहैबाय लोगोफोर बिनिखायनो दा जोङो थांनानै खुलुमनानै दुर्गा माखौ दिनै बिदाय हरनोसै आरो ओमफ्राय आंजों लोगोसे निजोमबो थांगोन निजोमाबो जोंहानाव फैगासिनो दङ बियो सफैथ'वाखै ओमफ्राय दा आङो रेडि जाबाय ओमफ्राय आं दख'ना गाननानै लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेनोसै पिंक कालार दख'ना गानबाय ओमफ्राय सिन्दुर लायाखै होननानै सोरबा रागा जोंहरलायगोन दे दानो लोगोफोर लादो सिङाव दङ आरोना खिन्थु खानायखौ आं ओरै साइड सिनखावदो नालाय ओंखायनो माने नुवाखै आरोखि स' आङो दायो रेडि फाइनाली আহি পালে रेडि হৈ গ'ল তয়ো আহি পালি বল বল ইমান ধুনীয়া লাগিছে মিঠু ইতিয়া গা ধুই আছে ইমান হাৰামি হয় লিজি হয় হি বহুত একো নহয় হৈ গ'ল তাৰ ইমান টাইম নালাগে তুমুৰ হৈ গ'ল না দে হ'ব দে ৰিলস সার্ভিস बिदिबा दायो निजोमाबो सफैबाय ओमफ्राय जों ज'नो ओंखारलांसै सब लोगोसे फैबाय थादों लोगोफोर नोंथांमोनाबो दुर्गा मन्दिरसिम ओमफ्राय मिठुआबो र' रेडि जागासिनो मिठुखौबो नायनोसै एसे नै दायो जोंना एक्टरा रेडि जागासिनो लोगोफोर रेनालाय वाव यू लुक हैंडसम हैंडसम लाग्छ रे फटो जोंना जाबाय ओंखार आंनि बेस्ट बांसिन देलाय माथो नांदोंना बा मोजां काहाय फै मालाय जोंना एक्टरा आर'नाइ लाबावसिगोनसो ना मिथु दायो नै सेन्देल गानसैखौ गानगोन सानदोंमोन खिन्थु नै ब्लेकखौ गाननोसै ब्लेकखौ गोदान सेन्देलखौ गानबाय दिनै लास्टनि आयदै गसाय प्रेनेल पुलिसने हे नालागे क्यों लो बानू पापा जाओ কোনটো হয়তো তার লাইট অফ কৰো মই চলে থেৰপেটাৰ হৈ গৈছে ৰুমটো চাবি ইয়াত ৰাখো আজিকালি আমি ক'ত গ'ল সিহঁতে না ৰুম सिङावसो दङथाय बिदिब्ला थांनाय फनखौ लाबाय दे आङो मिथु थांबाय थानाय लोगोफोर फैदो जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो फुजा अबेसिम अबेसिम बेरायनाय जागोनथाय दिनै मिन्थिया थेवबो बोसोराव खनसेल' फैयो नालाय लोगोफोर एसे बेरायनांगौ जायो लास्ट दिना ना दिनै ओंखायसो बेरायनोसै आरो ओइ थांसै नों थांथ'वाबा हा एखिनि थय दे एखिनि थय दे अ बे सायाव दोनदो दे ओइ नै इसोर न' सिङावसो दङ ahi जा फैदो बिदिब्लालाय जों ओंखारबाय on the way थिंजाय मिठु हाय बोलो सबको हाय on the way एसे मानसि खमावनो जों खुलुमना लाखानोसै नङाबा दा भिर जायोना ओंखायनो थाब फैना लाखाबाय साखि ताखि लम याते আজি হিন্দুৰ চেন্ডল ল'ব লাগিছিল নেকি নিজাম ইয়াৰ পৰা লম ৰৈ আছে দিছুন আজি লাষ্টে কি ল'ব লাগিব হিন্দুৰ ল'ব লাগে নেকি ন হিন্দুৰ ল'ব লাগে হিন্দুৰ দুজনৰ যে দুটা ল'ব লাগিব না सिंदूर लानोसै दिनै लास्ट डे खाय एगो एटु एकेबारे खुली लम नेকি নাকি তাতে দি দিলে হলো এখন হলে হ'ব না দুটা লাগব দুটা মাবাহাই হলে নিজমক দুখ পাবো মাছেস দিবি না না দুর্গা মায়া নিজমক দুখ মন না দুর্গা মায়া মাছেসটো হে গৈছে তাতে পাবো দিও Boleh? 2 লাখ মান কামাল না 2 লাখ পয়সা না 2 লাখ ব্লক করে 2 লাখ পাই দোকান দি 2 লাখ আই পেলে দিয়েছো দো
Ha? Sudah kuning. Ya, hilang. Oh, kurai ronga tu kiba tu si bandhe, itu kot bandhe. Konmoni apa? Bukan enak? Oh. Dan sindur ke Bhagawan ni atingau khonana habai ara logofor. Pista ada nama ya? Oh. Jumlah ada, ni jumlah lain mana yang thamsa? Deh. Last Bhagawan ke bidai habai ni. Kulum thangbai daya pista lani, pista khani. Zabai ni. Deh. Zabai. Ha? Dai thangsai logofor back. Mitu. Lo. Kes bisa dong lagi ya? Ini Rela. Ini puja yo. Oh. Tengok macam. Haha. Ini bina. Musulai maru pece. Tarik kerja. Sur. Rasi lagi kam. Nebe mita lahani bima ni bip. Oh. Koi malah masuk Kes pesa asal lagi. Asal deh lo. Ikut, maba. Yang ni, pesa dia. Mana? Oh, gorson dah kalah. Ibe 50 lano. Mobile lagi hol. Cover tu dila, buso. Kiba, biar cover tu bangil. Gedan iPhone 13 bye hiya. Finally. Jwngha mithai labai be adan friend labai thadon dine ese bara hode ara last puja ni. Oh. Ai dai. Na labo kan nama. Chan thai ladong ang ikhonto. No janbo nanggo. Hoमबालाय labo khade. Oh, julapiya puja jobbaso gotaw जायो दा. Puja jobbaso gotaw जायो ne? दुख লাগিছে বাবা নাই একো নহয় দে কভাৰ হে তোক দেখোন মই উল্টা পইচাই দিব লাগব হা কিমান গল 200 টাকা जाबाय ना आबै थांसै होमबालाय दे अ खानानै ओंखारबाय दा थांनोसै जों बहा थांगोन दा सा लोंहैनि सा लोंहैना इयाव लों नामा दखान इयाव लों सानाव नालाय दा एसे सानाव नालाय मानसि खम दा मोनाबाथाय देनजार भिर जागोन आरो फैनो हाया भिरानो ओंखायनो सानाव नायखानोसै जों दा फानिजों गाखो
लोगोफोर दायो न' सफैबाय निजोमखौ साहा लोंहोनानै निजोमा थांफिनसैनो दा बियो फोजावनाय बिदि नायगोन आरोखि जों नाया जों माने गरायसो थांगोन आरो साहा एसे लोंसै अ हट सिन्दुरा आंनो फिथाइयाबो हट बिसोरनो होनांगौ ओमफ्राय मा होनो सिन्दुरखौबो थेमा मोनसे बायनांगौ आंहा सुना लानांगौ हट नों फुदुंगोन नामा बेथ' दिनै दुख नालागिब नेকি आइफोन হয় কিমান দাম लोगोफोर दायो फुदुंसै आङो आमुल ताजासो आरोना संख्रिनि बिसोर संख्रि लोङो माने सापातखौ होखाना लानोसै आं बुरजा थांबायहाय सापाता थैखाबाय बारा गोदौ होजाला थैखाबायहाय लोगोफोर मिथाइ रेडि साल' लुनोसै दा जाबाथाय मिन्थावना सापाता थल्ल' थांखादों जाबाय आंनो आंना लोगोफोर आयौ गोदौफावगोनहाय संख्रिसो नालाय सापाता बुरजा होखाबाय जासिगोन दे रेडी हो गया लोगोफोर अभी पीते हैं ओंखाम संग्राखौ फाङाबा बिराद जारला सैमाया दसेनो फैयो बेनिफ्राय गाइखेर साया सापाता स' थांखादों नै जिरायलायबाय सासेया बेनिया माबा जि ट्राक गारि बेसे होखो फैसाखौ बा 100 मोनबाय बार्थडेनि वेलकाम थेंक इउ रितु ओमफ्राय नै बे मोनसे कालारखौ नों मोनाथ' बै आं बेलेग कालार हरगोन फै बेलेग कालार हरगोन आं फै हाय लुतुआ खावदो आंनि फ्लावारखौ राधा कृष्णनि माबाखौनो खावदो ए निजोमनिफ्राय मालाय नोंलाय नों मा हरखो निजोमनो ओइ लाबखौ हरसै हा नया मोनसे गिफ्ट होबाय आरो थेंक इउ बोल थेंक यू वेलकम नया दा लुतुआ गिफ्ट होसिगोन निजोमनो दे बिथां I love you. Thank you. I love you so much. Ang lapay थागोन दे थांखानोसै नामा नों दे थ' इसोरा आलु मुवा आरो बेथिं माबायावहाय अखा सानायाव फायनानै लाब मोनो चाबाला इयो ओइ लोगोफोर दायो निजोमा थांसैनो निजोमखौ बिदाय हरनोसै मालाय गिफ्टबो मोनबाय माबानि फाजा लुथुनिफ्राय लाबाव गिफ्टआ सोर जायो निजोम आं नोंनि मा जायो गार्लफ्रेन्ड हा दोनबाय आं हा आंनाव थांनिसै बा मानो चल हरदे हा ओइलाय सेन्देल आंना बाहेरायाव नोंसो थाथों होनबा दे थांसै दा आबा आइ थाथ' दे देवानिफ्रा थांलाय होननानै जों निजोममोननाव थाङाथ' आजा जोंबो ओंखारलांनोसै गरायसर बाजैमोननावहाय लोगोफोर ओमफ्राय ससेनिफ्राय दा बाजैमोननाव थांनाय ब्लगखौ मिथुनाव नुसिगोन नोंथांमोनहा आं बांद्राय फोलावला आरो ब्लगखौ एसेयावनो फोजोबगोन आं लोगोफोर दे थांगोन एलाय जों लुतु आं बे ज' थांगोन माला फैगोन साब'आ ओइ नै ओइ नै आजालै जि अन्थावथाव नै जोंना उदालगुरिनि आलासिया आजा नालाय सना किउटी बय जि किउट नायलाय इस बा
चल मोजां थां दा बेरायदो आरामनो दायो जोंहा फिडलिजों फट' उथिबाय थादों नै आब' फिडलिजों नैजोबा थांसिगोन नै मालदारनिजों बिहामजोलाय नोंनि बिहामजोलाय बिहामजोलाय बेखौ बिहामजोबा आजा लुटुनि हिनजावालाय जाबा मा खमलाबो आंनो जायाखै होनलाय दाबो चल जाओ बाय बाय थां दा सहैबा फन खालाम लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन ओमफ्राय इ ससेनिफ्राय आरो मिथुआ ब्लग बानायगोन आरो बेखौ नोंथांमोना बेनि चेनेलाव नुनो मोनगोन आरो जों बाजिमोनाव थांगोन बाजिमोनाव ओंखाम जागोन बाजिमोना मा ओंख्रि संनानै दोनदों बेखौ मिथुनि ब्लगाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन स' बाय बाय लोगोफोर थेंक इउ स' माच